गोजान नोंथांमोन दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबावलायबाय दा आङो फंनैसो खोथा सावरायलांगोन दायो जोंनि ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय बै जाथायफोरनि सायाव आङो दिनै फंनैसो बाथ्रा सावरायलांगोन नोंथांमोननि सेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो मा बुंनो थांगासिनो दङ जों गोरिब सुबुंफोरखौ मानहानि खालामनाय दायो इउटिउबफ्राव फेसबुकफ्राव गोसारगासिनो दङ दा बैफोर भिडिअफोरखौ जोङो थिखांनानै होफिनोब्ला जोंनि दाय जायो आं जेबो मुं लानाय नङा नाथाय आङो बुंलांगोन बे भिडिअनि खोथा बुंनाय बायदिब्ला जों गासैबो गोरिब सुबुंफोरखौनो मानहानि खालामनाय जादों बे भिडिअआव बुंनाय रावा आरो बिनि उनाव दङ जाहैबाय जोंहा सान्द्रि मोखां होननानै जायखौ जोङो मिथियो साब्रै गथ'फोर जायनाखि हमजादोंमोन बै हमजानायनि सायावहाय बिथाङा बिराद गावनावहाय बिबान गिदिर गोलैनाय बायदि खोथा बुंबाय थादों हयथ' बिथाङाबो बिनिनो लिडार आरो बिसोरजों लोगोसे थाफानाय बिनि फट'फोरबो नुनो मोनदों आं बेवहाय जेबो मेनसन खालामनाय जानाय नङा सान्द्रि मोखांनि बुंनाय बायदिब्ला बै साब्रै गथ'फोरखौहाय माने साजा होलासिनो एबा जेबो खालामालासिनो खनफा खनफा खुदुमनानै हगारनांगौमोन माने बैखौ लुबैदोंमोन बिनि बुंनाय बायदिब्ला गावहा लिडार जाहैबायना आं गुबै बाथ्राखौ सावरायनायनि सिगां आङो मोनसेसो नोंथांमोननो एलबाम देखायनो सानदों मानोना आं बेफोरबायदि मुंदांखा एक्ट्रिसफोरजोंहाय ससियेल मिडियायाव नाम लाखिग्राफोरजोंहाय रिल्स बानायनो बिराद मोजां मोनो बिनिखायनो आङो ससे रिल्स आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों नोंथांमोना नायलांदो बेखौ नुनानै सोरबा मिनिबायबो जानो हागौ भिडिअफोरखौ जों बानायनाङा अलरेडि बानायनानै जोंनियावहाय वाट्सएपआव फैखायो जों बानायनाङा ओमफ्राय जोङो शेयार खालामनानै होयोब्ला जोंनि गोरोन्थि जानोसै आरोखि बानायग्राफ्रा गुबुन शेयार खालामग्राफ्रा गुबुन जाहैनोसै ओमफ्राय जों शेयार खालामनानै होयोब्ला जोंनि गोरोन्थि जाहैनोसै बेखौ आङो नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना हयथ' मिनिदोंबो जानो हागौ नुनानै बे सान्द्रि मोखांखौ आं ओरैसो बुंनो सानदों दा बिथांजोआ इसिबां मोदोमाव नांगासिनो दङ देहायाव नांगासिनो दङ थारैनो बेखौ एक्स एनडिबि बिथांमोना बिथांखौबो हमनानैहाय मेडिकेल टेक्स ना मा होनो बैफोरबायदि खालामनानैहाय एसे मानजा होनाया मोजां नामा बियो गाज्रि खामानि मावमारोना मावमारा बेयावनोथ' मिथिनो मोनगोन आरो बेवहाय खोनानो मोनदों गोबांनि आखाइ दंबावो आरो मोनबावगोनसो होननानै खोनादों सान्द्रि मोखाङाथ' मालाबा बेंगलरावबो थाफैनाय आङो मिथिनो मोनो खोनानो मोनो आरो बेंगलराव थाफैयोब्ला बिसोरनो मोनसे क्लाब दं बे क्लाबावहाय बिसोरो थांबाय थायो नोंथांमोना नुवा होनबा डिस्क' मोसालायनाय गोबालायनानै जानजि हमलायनानै मोसालायनाय बै क्लाबाव बिसोरो थांबाय थायो आं खबर मोनबाय थायो सम बिसोरो जुदि बेंगलराव थाफैयोब्ला माखासे बेयावनो दंखायो बिसोरखौबो आं खबर दङ नाथाय आं मुं लाया माने बाहेरायावबो दं बेफोरबायदि गाज्रि मावग्राया ओमफ्राय गासिबो नंजोबा मुम्बाइआनो होन बेंगलरानो होन माने मुम्बाइनिखौबो आङो खोनायो बेंगलरनिखौबो आङो खोनायो नाथाय जोङो मुंसो लानो हाया डाइरेक्टलि माने दा मेगनजों जोङो नुवाख' जुदि मेगनजों नुबाय अब्लासो जाबाय खोथाया अब्लासोना जोङो बिखा फोखावनानैहाय बुंनो हागोन जेब्ला आंनि मेगनजों आङो दा नुगोन ओमफ्राय जोङो एक्स एनडिबि होननानै बुङोब्ला जों बिराद माहाजोन सानो जों बर' रायजो राजाफ्रा माने अलरेडि थाखा फैसा गोनांखा बिराद माहाजोन सानो जोङो सानाखैमोनदि आङो एक्स एनडिबिफ्राबो गुबुन रायजोआव फैनानै हाजिरा मावनानै जायो ओरैबायदि आङो साननाय फैयाखैमोन नाथाय आङो दिनै फैनानै नुफैबाय सप्तानैयानो जाबाय बे जायगायाव थाफैनानैहाय बिथांमोननि रुमाव थाफैनानै आङो सानोमोन माने एनडिबि होनोब्ला बिराद थाखा फैसा गोनांखा माने जेनिबो सिन्था गैया बेफोरबायदि बाहेरायाव फैनानै मावफैनांलाया बेफोरबायदि सानोमोन आरोखि आं दा आंनि बायदि गुबुनाबो सानोमोन जानो हागौ ओमफ्राय दा आं दिनै फैनानै नुफैबाय दा बिथांमोनाबो हौवा हिन्जाव बेयावहाय हाजिरा बायदि मावनानै जायो आरो बिथाङा एक्स एनडिबिनि बियो सोरमोन सोरबा सिनायनोबो हागौ आरो सिनायदोंब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय
सिगाङावथ' हारिनि मुङाव सोमावसारबाय गोबावैनो आराम थाबाय बिदि खस्थ'नि खामानि मावासै दा बिराद खस्थ' मोनो बेफोरबायदि खस्थ'नि खामानि मावनो बेफोरबायदि खस्थ' खालामनो हायैलाय दा बिथाङाबो जेबो राहा गैयैलाय ओरैनो थाखा फैसाबोथ' दानि दिनावहाय दाबिनो हाला हाथियार लाग्रा आफादाबोथ' दानि दिनाव सोमजिनो हाला थिखिनो हाला बेनिखायनो दा बिथाङाबो इउटुबाव ओंखारदों सोलोंगासिनो दङ बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोजां भिडिअ लाबोनानै माने अनसायनाय मोननानै गोजान जायगायाव थांनानैहाय बर' रायजो राजानि गेजेराव देखायफैनो हानाय बायदि बिथाङा दा नाजागासिनो दङ नोंथांमोना थांनानै चेक खालामहैब्लानो जाबाय आंनि डिसक्रिपसनावहाय आं गोबाव बुंनो गोसो गैला बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामो दाबाव चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय